সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ আহ্বান মৰ্মে আমি আজি তামোলপুৰ জিলাত বিভিন্ন সংগঠন আপছু আৰছু গোৰ্খা অসম সাহিত্য সভা অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদ তামোলপুৰ যুৱ মঞ্চ আদি বিভিন্ন সংগঠনৰ সহযোগত আমি সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাই তামোলপুৰ জিলা উন্নতি সভা অসম সেনাৰ তামোলপুৰ জিলা সমিতিৰ সহযোগত আমি আজি ইয়াত ড্ৰাগছৰ সজাগতা সমদল উলিয়াইছোঁ আৰু এই সমদলটোৰ পৰা এটাই কথা অসমৰ যুৱ প্ৰজন্ম ড্ৰাগছৰ কবলৰ পৰা মুক্ত হ'ব লাগে অসমৰ পৰা ড্ৰাগছৰ বেপাৰীসকল কৰায়ত্ব কৰিব লাগে কোনে অসমৰ বাহিৰত উৎপাদিত এই মাৰাত্মক ড্ৰাগছ অসমলৈ আনি আছে এইবোৰক গ্ৰেপ্তাৰ হ'ব লাগে আৰু এইবোৰক গ্ৰেপ্তাৰ কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি প্ৰদান কৰিব লাগে অসমৰ যুৱ প্ৰজন্মক অসমৰ যুৱ প্ৰজন্মৰ পৰিয়ালসকলক উদ্ধাৰ কৰিব লাগে যুৱ প্ৰজন্মক এই কৰাল গ্ৰাসৰ পৰা মুক্ত কৰাৰ কাৰণে আমাৰ ছাত্ৰ সন্থাৰ এই আয়োজন আৰু এই সমদলটোৰ জৰিয়তে আমি সন্মানীয় অসমবাসী ৰাইজলৈ আহ্বান জনাইছোঁ সকলোৱে যাতে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে এটা স্থিতি গ্ৰহণ কৰে সকলোৱে সন্মিলিতভাৱে অসমত ড্ৰাগছৰ প্ৰচলন যাতে বন্ধ কৰে আৰু অসমৰ নৱপ্ৰজন্ম যাতে উদ্ধাৰ হয় এয়াই আমাৰ সমদলটোৰ লক্ষ্য थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो